बाजेट हिसाबै बिटिसिआव आगोलनि जि बेखौनो होबाय थानाय जादों। रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिबाय। नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल आरो डिसक्रिप्शनाव नायनानै एसेबाबो मोनदांबाय जानांगौ नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिस्वनाथ आरो सनितपुर गहपुर बे जिल्लाया माने बिटिसि सरकारनिफ्राय बिटिसिनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय गोबां माने गोजान माने डिस्टेन्स जानायखाय माने बे ओनसोलनि माने जौगाखांनायनि खामानि मावनो थाखाय गोबां उसुबिदा जादों रायजो राजा नोंथांमोन। जायनि जाउनाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय जादों बे गहपुर बिस्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि थाखाय माने एक्सट्रा बाजेट हमनानै जौगानायनि खामानि मावनो थाखाय बाजेट हमनाय जादों रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो दा सावरायनायनि गेजेरजों बियो बेसेबां समाधान जागोन बियो समासो फोरमायसिगोन। दा बे समाव जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सार बिथाङा मा बाथ्रा फोरमायखो जों एसे खोनासंदिनि बै। सार बिटिसिआव गोदानै गामि हाबनाय जादों बिटिआर गोरोबथानि दारै बे बिथिङाव सार बाजेट गैयै बेबायदि मोनसे थासारि फैदों बा जौगाथायनि खामानि बिथिङाव मावनायाव आख' फाख' जानाय बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा बिलारिया बुंदों। दा बिथिङाव माबायदि बाजेट बिटिसि ना बाजेट हिसाबै बिटिसिआव आगोलनि जि बेखौनो होबाय थानाय जादों। आरो दादि माखासे गामि माखासे सुबुं सानखो हाबदेरबाय माने बेफोरखौ लानानैसो मानाव गेदेर चिफ बिथाङा बुंदों बे हिसाबै माने बाजेटआ एक्सट्रायै आरो बारायबावनांगौ। बिथांनि खोथायाबो माने मोनसे साइडआव कारेक्ट। ओजोंहाय सरकारनिफ्राय बिटिसि हिसाबै दा खालामनाय जादों दासिमबो गामि सोनाय दानख'नाया माने फाइनेल डिक्लार होआखै जोब्बाय होननानै। आरो बे बेलायाव माखासे जिल्लाफ्रा बिराद गोजानाव थाहैनो नागिरदों गहपुर बिस्वनाथ बेफोर बिराद गोजानाव थाहैबाय। बे हिसाबै बेयाव बायदिसिना बिखान्थिनि खामानि मावनांगौबा माने बेवहाय बिटिसि सरकारनिफ्राय गोजां बिथांमोनहा माने जेंना मोनदांखादों। ओंखायनो बेफोरखौ डाइरेक्ट बाजेटखौ जुदि एक्सट्रायै माने हमनानै बैफोरनिफ्राय खामानि मावनो हायोबा मोजां। बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों। दा बेवहाय आं सानो बाथ्राखौ चिफ बिथाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टारजोंबो अलरेडि रायलायबाय बुंबाय। ओंखायनो बेवहाय माबायदि मेकानिजम खालामनानै बे गोदानै सोजानाय गामिफोरनि जौगाखांनायखौ मावनो हायो बे बाथ्राफोरखौ सरकारा निस्सय माने बिटिसिजों रायलायगोन आरो रायलायोबा बेबो सलिउसन जागोन। नैबे बाजेटआव सार माबायदि जागोन? ना बे बाजेटआव मोजां जागोन। बिटिसिआ माने जिखिनि मोननांगौ आं सानो बेखौ मोनगोन। बिटिसिजों आरो आसाम सरकारजों रायलायनानै बेखौ थिग खालामनाय जादों। गतिके मोनसे बेवहाय मोननैनिबो गेजेराव मोनसे बुजिलायनाय दं जे बिटिसिनि गासै बिखान्थिखौ मावफुंलांनायनि बेलायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि जिथु बिनि माखासे बिखान्थिफोर लानानै खामानि मावनाय बेयाव जिखिनि नांगौ बेखौ समय समय उनावबो हरबाय थानाय जागोन। आरो दा नैबे बाजेटआवबो जेसेबां बिथांमोना बिदों निस्सय बेवहाय मोनसे जोंनि फाइनेन्सियेल पजिसनखौ लानानै मोनसे बुजाफरायाव फैदों आं सानो। गतिके गाबोन बाजेटआव नुजोबगोन गासिबो।